हैलायदो दाबो ओंखाम सङाखै बियो ओंखाम सङालासे देवानसो मारिहैदोंमोन आरोना बियो इसां ओंखाम उखैना फैदों आं दा माखौ जानांगौ जाखो आं न'आवलाय मानोथो ओंखाम नागिरफैबावखो जोमैया नोंनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोहराखै होमबा खनसे सोरानो हादों होननानै दाबो देग'ग' नायोब्ला मा आं गिगोन नामा तारमाने नोंहा दिनै मा जामारदों नों मा बुंनो नागिरगासिनो आंखौ बुंनो गोनाङाथ' गोबां दङमोन जिबायदि खोनादों आं नोंखौ आंनि हुवा होननानै बुंना लानोनो दिनै गोसो गैयै जादों आं थेवबो दिनै आं सिरि थानोसै बुजानो लुबैयाखैबा सिरि थानायानो मोजां नों दम होब्लानो आं गिगोन नङा आं नोंनि हिनजाव रागाखौ आंबो जोंनो हायो आंहाबो रागा दङ दम होदोंना नों आंखौ दम होदों दम होआखै आं नोंखौ बुंदोंसो नोंनि हिनजाव आं नोंनि उन सिगां नोजोर होनो नोंनि मोजां गाज्रि खबर लानो आंहाबो मोन्थाय दं नोंनि सायाव नाथायबा हले आं दिनै सोंथलासो नोंनियाव आरो जुदि मालाबाफोर सोरनिबा खुगानिफ्राय जुदि नोंनि बेफोरबायदि खोथा खोनाबावोब्ला बै समाव हले आङो सिरि थानायाव गैया मोनथिखा थानो गोसो गैलालां बे न'आव ओंखारलांसैलां सान्थि गैला बे न'आव लोंनासो फैनोसै र' आं लोंना फैबासो गियो हिनजावफ्रा र' आं जोमैखौ जेनिफ्राय देरनोथ' नागिरदों र' देरनाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन दे जेब्ला जोमैया जेलाव थांनाय सिगां न'आव दङमोन बे समावथ' जोमैया न'खरखौ बिराद असान्थियाव लाखियोमोन न'खरजों लोगोसे बे आंनि थांना थानायनि जिउआवबो बिराद असान्थि होयोमोन दा जोमै गैयैनिफ्राय आं एसे सान्थियाव दङदां माथो आं मावनाय दांनायावबो गोसो बायदि हारसिङै मावनो मोन्दों आं मिनि खुसि थानो मोन्दों दा जोमैया फैफिनोब्ला बे सिगां जेरै असान्थि खालामोमोन दाबो बेबायदि असान्थि खालामाथ' बियो आंहा दा गोसोआ मोननै मोनथाम जाबायना देरनब्ला मोजां जागोन ना देरनालासिनो थायोब्ला मोजां जागोन ओरैनोबाबोथ' अलंबाराबो जोमैखौ नांस'खायाखैनो दा देरनानै लाबोब्लाबो अलंबारा जुदि सैया सैया खालामो आरो जोमै गैयैयावबोथ' जोंनि न'खरा एसेबांथ' जेबो अरजायाखै जोमै गैयैनिफ्राय सान्थियानोथ' दङ ओइ सोरांस्रि औ आयै आं मा खोनादों बेफोरखौ नों मा खोनादों आयै मा खोनादों नङा मा खोनादों नङा नों माथो जोमैनि खोथा बिराद सिन्था खालामदोंनो जोमैखौ दिरुनायनि नों माथो राहा लामा लादोंनो नंगौ औ नंनायाथ' नंगौ नाथाय आयै नोंनो सोर खोन्थाखो आफा ना अलंबार आं खोनादों दे जायखिजाया ओमफ्राय नोंहालाय मानोथो खिथुआव एसेबां अर नांखो जोमैनि थाखाय खिथुआव मानो एसेबां अर नांखो नोंहालाय थाथों बियो जेलावनो मानोथो बेखौ देरना लाबोनानै फैनो नागिरखो नोंलाय बेखौ देरनानै न'आव लाबोनानै न'खराव असान्थिसो जाबावगोन थाथों बियो थाथों देरनोनो नाङा औ बेखौनोथ' आंबो हारसिं जिरायनानै साननानै दङमोन बेखौ देरनाया मोजां जागोन ना जाया बाथो बेखौ बाथो गोसोखांथ'नोनो नांथारा बेखौहाय बे गैयाब्लाबोथ' नोंहा उदैयाव ओंखाम हाबदोंना आंहाबो उदैयाव ओंखाम हाबदों बे गैयाब्लाबो अब्ला मानोथो जोमैखौ नांबावगौ जाखो मिथिया नोङो बे न'आव आगान होजेननायनिफ्रायनो मा खालामबोदों मा खालामबोआ सोरखौ सैहोबोदों सोरखौ असैहोबोआखै बियो जों रायब्लाबो बुब्लाबो दानब्लाबो सुब्लाबो बेखौ जों लरेट खालामनो हायाथ' थाथों बिनिखायनो जेलावनो एसे सास्ति मोनथों बिहामजो थाथों गोसोखांथ'थारनो नाङा औ आयै नों बुंनाय बायदिनो जाथोंसै आं बे खोथायाव दसे सिरि थाथ'नोसै आंबो गोसोखौ एसे बोरैबा मोनदों औ सिरि था मैगं थाइगं सामब्राम फानलु नोंनो नांगौखिनि जगारखौ होफैदोंमोन आङो सं जा उन्दु गोसोबायदि मिनि गोसोबायदि खि गोसो जा
अब्लाबो बे फाफि सुनि जोमैनि खोथाखौ बे न'आव दालाबोथ'सै एसे सुवा दानगारनांसिगोन आं आयाबो अलम्बार ओइ अलम्बार देरहा नै सोर गाबज्रि फैनायखो औ गोमथा मा खोथामोन बुवा हौवाखौ लिंबा माथो दाना हिनजावासो सिगां नुजाफैयोसोलै हौवाखौलाय बबेयाव सिखोमाना दोनखोब्रा नोंलाय सोरांस्रि आं हौवा सिखोमाग्रा नङाहाय मा जात जात बुङो गावबो आच्छा सोरांस्रि देरहाया बबेयाव थांखोब्रा दामानि नुथाराखै दे आं मिन्थियाहाय गोमथा देरहाया बबेयाव थाङो मा खालामो सोरांबाथाय ओंखाम जाबाय बाहेरायाव ओंखारलांबाय आंनोबो खोन्थालाङा बियो बहा थाङो गैमाराना न'आव ओहो गैया दे बिदिब्लालाय आं थांनोसै लोगो नागिरहैलाबायनोसैलां दिनै टाइम पास खालामनो एसे गोसो जादों लोगोफोरजों औ दे बिदिब्ला थांबानो जाबाय दे आंहाबो एसे खामानि दं न'आव दे आदै नों आं लेखा फरायनायाव मानो फैदों डिस्टार्ब जायोना आं फरायनायाव आइ सना नोंनि बाबाया नोंनि सेराव फैयाब्ला सोर फैबावगोन आं नोंखौ नायनो फैदों नों फरायदोंना फराया आदै नों ओंखारलां आं लेखा फरायनो मामाया लेखा फरायाबा रायो आंखौ आइ सना आंनि फिसा लोक्षि फै जोंहा टाउनाव थांनि फै गारिजों थांगोन फै नोंनो मा मा नांगौ नों लाबानो जाबाय आइ सना फै नंगौना आदै औ आइ सना लोक्षि देरबि फै आंसो नोंखौ खांदोंथ' आंसो नोंखौ जोनोम होदों फै आइ फै मा नांगौ नोंनो आं होजोबगोन फै आइ लोक्षि फै नों आंखौ जोनोम होआखै दे नङा माथो आंसो नोंखौ जोनोम होदों अलम्बार नों बिब्दि जानानै लाजिया नामा नों बियादैखौ बेफोरबायदि बुंबाय थानो मानो हाबसन फैखो नों गेजेराव जों फिफा फिसा रायलायबाय थानायाव अलम्बार बे नोंनि बियादैसो बियादैखौ जेरै अनो बेबायदिनो अन नों बिब्थैया फिफा जानो दाङा जा माथो जादों नायलाय आयै सोरांस्रिया बांद्राय जाबाय आं बेखौ सोबबागोनसो मा नों आंखौ सोबानो ओंखारबाय आयै नायलाय अलम्बारा दिनै आंखौ सोबानो होनबाय माथो जायामोन मा जाखो नोंसोरो सोबा मारगोन दे आयै आङो अलम्बार खर'नि ब्रेना गोरोबाय नामा बारा नङा दालै इसाखौ जायाना आंनि फिसाजो होननानै बुङा बेखौ आं सोबाखागोन इसाखौ आंहा अननो मोन्थाय गैया नामा अननायनि मोन्थाय दं नाथाय बिबथै बियादै नोंनि अननाय आरो नोंनि बुंनायाथ' आंनि फिसाखौ आंनि गोरबोनिफ्राय सिख'ना लानाय बायदिसो जादोंना हाला नोंसोरखौ हाला आङो मालायफ्रा थाव संख्रि फानलुनि नांलाय खमलाय जायो नोंसोरनि फिसाखौ लानानै नांलाय खमलाय जाबाय था मा जायो जालायबाय था मिथिला आं बेफोराव हाबला ओरैनोबा आंहा खर'आनो गाज्रि जाना दंखायो जालु जाला जालायबाय था नोंसोरो मा जायो मिथिला आइया जेरै थांदों बेबायदिनो नोंबो ओंखारलां इसाया आंनि फिसाजो आं बेखौ टाउनाव लांनो आरो जुदि फंसे माबाफोर बुंबावब्ला मोनगोनसो दासो गिनानै थांदों दा इसाखौ आंनिफ्राय सिख'नो नागिरग्रा बियो आदै मामाखौ मानो रायदों नोंबो मोनगोनसो आंजों नोंहा रावबो मामा गैया आंनो नोंनि मामा बाबा मोनथिखा थाव जल्दि आंखौ दिनै अलम्बारा सोबबानो खारलायदों बेबो आंनि फिसाजोखौ लानानै गावसोरनि खैफोदनि समाव दुखुनि समाव आं एसेबां दुखु जाफाबाय एसेबां माथा मारिबाय आं गावसोरनि थाखाय दिनै बे मानसियानो आंखौ आखाइ थिखोनो नागिरबाय नंमारगौ मानसिखौ आंगो होननानै बारा फोथायबो जाया अनजायाबो आंगो मानसियानो थग्गा होयो होननाया बेनो गावनि फिसालायाथ' गैला दा आंनि फिसाजोखौ गावनि थैनि फिसाजो बायदि खालामनो नागिरदों होआ माथो आं बिबथैया जेसेबां अननो मोन्थाय दङ बेसेबांखौल' अनथों बियो बिनि इसेबो बारा दाजाखाथों आंजोंबो खाथिर बाथिर गैया
आंनि इसा फिसायाबा आंनि मोदोमाव थानाय समाव बिनि हिन्जावाबा गाइखेराव मुलि होना बुथारनो नागिरदोंमोन। दाना आंनि फिसाखौनो नांगौ जानायबाय होखाबो होआ आंनो। देरहाफैथों, देरहानो खोन्थाना होगोन आङो। गावनि फिसाखौ बोरै होनो हानो मालायनो, एसेबां खस्थ' जोनोम होदों आङो। बे आंखौ सोबानो नागिरोबा सोबाथों, अब्लाबो आंनि फिसाखौ होआ। नांगौबा आंबो केस गेलेगोन। सोरबा गावनि फिसाखौ ओरैनो होनो हायो नामा?